खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बेसेन गोसा गारिजों फैनानै बोरमा खावग्रा साबा सिखाव हमदों। बे समाव कंग्रेसआ आईसीयूआव बुंदों रन्जित दत्त। हावलियाव मानसि बुथारनाय जाथायखौ लानानै दुंहाव थासारि। मथंगानि गोमानाय सानै उन्दै गथ'खौ मोनफिनबाय। बरपेटा र'डआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय, नखरसेनिनो साथाम जिउ खहा। इजराइलनो 2000 बम हरनो आमेरिकाया थांखि लादों। नामखराव सिखाव हाबनानै रांजों लोगोसे बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौ लुथिनानै लांदों। फिसायानो गावनि असे बिसिखौ बुथारनो नाजादों। गसाइगावनि सिद्धि विनायक टीवीएस श'रुमा रङाली बिहु आरो गोथार ईद फोरबोनि थाखाय धामाका अफार लानानै फैदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। चिरां जिल्लानि बासुगावआव साबा बोरमा सिखाव हमदों। चिरां जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलाव बेसेन गोसा गारि लानानै लामा सामानिफ्राय बोरमा खावना लांग्रा साबा बोरमा सिखावखौ बासुगाव पुलिसआ हमनो हाबाय। मख'नो गोनांदि बै बेसेन गोसा बोरमा सिखावफोरनि उदखाराव चिरां जिल्लानि माखासे ओनसोलाव रायजोफोरखौ हाहाकार जाहोदोंमोन। बेनि गेजेरावनो बै बोरमा सिखाव हान्जानि साबा सोद्रोमाखौ बासुगाव पुलिसआ हमनो हादों होननानै मिथिनो हादों। बबेखानि हमजानाय साबा बोरमा सिखावखौ फारियै गलाम किब्रिया 38 बोसोर, रतन रय 34 बोसोर, कमसुद आली 28 बोसोर, हामिदुल रहमान 29 बोसोर आरो साइफुल इस्लाम 36 बोसोर होननानै बासुगाव पुलिसआ सिनायथि होदों। बेनि बागै पुलिस सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला माखासे दान सिगांनिफ्रायनो धुबुरी जिल्लानिफ्राय बेसेन गोसा गारिजों फैनानै चिरां जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय लामा सामायाव खानानै दोननाय बोरमाफोरखौ खावना लांनानै उदखार खालामनाय बोरमा सिखावफोरखौ थांनाय 23 मार्च खालि बासुगाव पुलिसआ हमनो हादोंमोन। बै सानखालि बे हान्जानि माखासे सोद्रोमाफोरा खारखुमा लांनो हादोंमोन। नाथाय गलाम किब्रियानि फोरमायथिनाय बायदियै बासुगाव पुलिसआ धुबुरी आरो गौरीपुर पुलिसनि मदद होनायाव अपारेशन खालामनानै गुबुन साब्रै बोरमा सिखावखौबो हमनो हायो। रिपर्ट बायदिब्ला बोरमा खावनाय जाथायनि बागै बांसिनै मिथिनो थाखाय सिखावफोरखौ बासुगाव थानायाव लाबोनानै जेरा खालामगासिनो। कंग्रेसआ बे समाव आईसीयूआवसो दङ। कंग्रेसनि फिरफिला लागायनो थाखायबो मानसि गैया जाबाय। बे बाथ्राखौ बुंदों सनितपुर लकसभा मासिनि बीजेपीनि बिजाथि रन्जित दत्तआ। मख'नो गोनांदि कंग्रेसनि हालोदा मोजां नङा। बे समाव कंग्रेसआ आईसीयूआवसो दङ। कंग्रेसआ दोलोनि फिरफिला लागायनो थाखायबो मानसि गैया। जुदि धुबुरी लकसभा समष्टियाव एआईयूडीएफआ देरहायो अब्ला आसामाव कंग्रेसआ लाथिख' जागोन आरो सनितपुराव आंनि देरहानाया रोखा होननानै दाबि खालामदों रन्जित दत्तआ। बबेखानि शुक्रबारखालि बीजेपीनि बिजाथि रन्जित दत्तआ राङापारा समष्टिनि बेन्दोङाव थानाय बालिपारानि कनामुख, रङाजान, कसबिल, करामारि, सनाबिल, बखागावजों लोगोसे गुबुन गुबुन जायगायाव बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लादोंमोन। बे फोसावदिं मेलावनो रन्जित दत्तआ कंग्रेस आरो हेंथा दोलोखौ गोख्रों रावजों सावरायो। बरपेटा जिल्ला हावलिनि मौतुपुरी गामियाव बिमानैखौ बुनानै बुथारदों बियानिया। मौतुपुरी गामिनि 28 बोसोर बैसोनि मनज कुमार बरुवा मुंनि सासे लाइमोन सेंग्राया न'आवनो बुनानै बुथारदों बिमानैखौ। बुजानायजों थैनाय आइजोनि मुङा 40 बोसोर बैसोनि बबिता दास। बे मानसि बुथारनाय जाथायखौ खालामखांनानै बाइकजों बरपेटायाव फैनानै बरपेटा सत्रनि कम्पाउन्डआव हाबफैयो मानसि बुथारग्रा मनज कुमार बरुवाया। बरपेटा सत्रनि कम्पाउन्डआव जायगानि रायजोफोरा खाबु लानानै हमनो हादों लाइमोनखौ। बेनि उनाव बरपेटा नोगोर थानानि पुलिसआ फैनानै लाइमोनखौ खायो। बे समाव दायनिगिरि लाइमोना खौरांगिरिनि गेजेरजों गावनि बिमानैखौ बुथारनाय जाथायखौ राजि जादों होननानै मिथिनो हादों। थांनाय 24 मार्चनिफ्राय गोमानानै दङमोन बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेन्दोङाव थानाय मथंगा गामिनि महत बर'नि आंगो फिसाज्ला 16 बोसोर बैसोनि सपन बाबु बर' आरो बिमादैनि फिसाज्ला क'क्राझारनि उगा बसुमतारीनि आंगो फिसाज्ला 15 बोसोर बैसोनि गपाल कृष्ण बसुमतारीया
सपन बाबु बर'आ देग्लाय खुस्राबारि गोजौ फरायसालियाव मेट्रिक आनजाद होदोंमोन आरो गुबुन सासेया राजेन्द्र एकाडेमी आनन्द स्कुलाव 9 थाखोआव फरायगासिनो दङमोन। गपाल कृष्ण बसुमतारिया मथंगानि बिबौनि न'आव थानानै फरायो। सानै गथ'सा सपन बाबु बर' आरो गपाल कृष्ण बसुमतारिया खौरांनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला फुंनि 3 रिंगासो समाव बिमा बिफानो फोरमायालासेनो स्रोदै साइकेलजों थांनानै गुवाहाटी मोनहैदोंमोन। सानै उन्दै गथ'साफोरा खामानि मावनो होनानै थांनानै साननै हर हरनै गिदिंबायनानै जेबो खामानि मोनियाव उखै हाबनायाव गणेशगुरिनि गंसे बाराव दानफायाव 4,000 रां हिसाबै रायज्लायनानै खामानि मावनो लादोंमोन। बे समावनो बिमा बिफाया दुखुजों हालाय हाफाय जानानै खौरांगिरिफोरखौ हांख्रायनानै खौरां फोसावनायनि गेजेरजों गुवाहाटी गणेशगुरि 0 माइल पार स्टुडेन्टनि बिगोमाया खौरां मोननाय लोगो लोगोनो न'खरनि बिमा बिफानो खौरां हरो आरो जायगानि पुलिसनो गथायनानै होयो। लोगो लोगो जायगानि पुलिसा बिमा बिफानो शुक्रबार खालि हरनि 2 रिंगासो समाव न'खराव सानै गथ'साफोरखौ दोनफैयो। बरपेटा रडनि खाथियाव थानाय बालाभिटानि 27 नं माहारियारि राजा लामानि जामतलाव सनिबारखालि सानजौफु समाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। लामानि जाब्रबथायाव नखरसेनिनो 3 हौवासा हिन्जावसाया जायगायावनो जिउ गोमायो। लामानि जाब्रबथायाव जिउ गोमानाय 3 हौवासा हिन्जावसाया फारियै 15 बोसोर बैसोनि शाहजाहान आली, 11 बोसोर बैसोनि आजमा खातुन आरो 15 बोसोर बैसोनि जेसमिन पारविन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे सोमोनांथाव जाथायाव गासै बरपेटा रड ओनसोला सोमोनांथाव थासारि सोमजिदों। बरपेटा रडनि सातभयनिटुबनि रिजार्भनि बे नखरा थांनाय सानथाम सिगां गंसे स्कुटि गोदान दिहुनदोंमोन। सनिबारखालि बे स्कुटिजों नखरनि 4 हौवासा हिन्जावसाया हायुङारि राजा लामानि सेरावनो थानाय बिमानैनि न'आव बेरायहैनो थांगासिनो दङमोन। बे समावनो उनथिंनिफ्राय गोख्रों खारथायजों फैनाय ट्राकआ हौवासा हिन्जावसाफोरखौ सौख्रांलाङो। जाहोनाव जाथाय जानाय जायगायावनो जिउ गोमायो 3 हौवासा हिन्जावसाफोरा। जाब्रबथायाव गोब्राब जोखोम जायो गुबुन सासे हौवासाया। बरपेटा रड पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव नुजाथि फैनानै 3नि गोथै देहाखौ बोखांनानै पस्टमर्टम खालामनो थाखाय बरपेटासिम दैथायहरो। गाजानि राफायाव थानाय इजराइलनि रैखाथि हान्जानो गासै 2000 बम आरो गं-25 F-35 फाइटार जेट दावहारु बिरखं दैथायहरनो थाखाय गनायथि होदों जो बाइडेन सोरखारा। मख'नो गोनांदि 2023 मायथाइनि 1 अक्ट'बरनिफ्राय 32,000 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन होननानै फिलिस्टाइननि सावस्रि मन्थ्रिया मिथिहोदोंमोन। गासै $3.8 बिलियन दावहारु गुलि बारुद आरो बमजों लोगोसेनो गं-25 फाइटार जेट इजराइल सोरखारनो हरनो थांखि लादों। नारेंगी ओनसोलनि नुमाती पुलिस थानानि सिङाव थानाय नामखराव शुक्रबार मोनानि समाव सिखावा हाबनानै दान होनाय रां रुफा आरो गोबां बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौ लुथिनानै लांदों होननानै मिथिनो हादों। नामखरनि बायदि रोखोमनि बेसादफोरखौ लुथिनायनि अनगायैबो बुफाय बुसि खालामनायबो जादों होननानै मिथिहोदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सिखाव खावना लुथिनायाव गोबां बेसेन गोसा जेरै फिडलाइनि बासन बर्तन, गोथार बिजाबफोर, गोबां रोखोमनि आखाइजों बानायनाय बेसादफोर दङमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो आरोबाव साखाथियावनो थाबावनाय गंसे फिसा लक्ष्मी मन्दिर आरो शिव मन्दिरावबो हाबनानै दान होनाय रांफोरखौ खावनानै लानानै थांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायनि उनावनो नामखरि सामलायग्रा हान्जाया नुमाती पुलिसनो खौरां हरनायनि उनाव जाथायसालियाव फैनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाय जायो आरो धोन सम्पति खावना लांनायनि बेरेखायै पुलिसनो एजाहार होनायनि उनाव पुलिसफोरा जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायो होननानै मिथिहोदों। सिलचरनि सनाइ रड ओनसोलाव शुक्रबार मोनानि समाव सासे सुबुङा गावनि असे बिसिखौनो जर जुलुमै बुथारनो नाजानाय जाथाया सोराङाव फैदों। आफजालुर रहमान मुंनि सासे सुबुङा सिलचरनि पलिटेकनिक कलेजाव फोरोंगिरि हिसाबै हाबा मावोमोन आरो बियो गावनि असे बिसि आरो फिसाजोजों सिलचरनि सनाइ रडआव गंसे भारा न'आव थायोमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला नखरनि दावराव दावसिया बारानिफ्राय बारा जानायनि उनावनो बिसि फिसाय सानैजों नांलाय खमलाय जानानै आफजालुर रहमाना गावनि बिसिखौ गाज्रि रोखोमै गाग्लोबो होननानै मिथिनो मोननाय जादों। गाग्लोब जाखांनायनि उनाव बिसि काहिनुर बेगमा खायदा लानानै जाथायसालिनिफ्राय खारखोमायो।
बेबायदि दुखुनांथाव जाथायखौ नुनानै साखाथियाव थानाय माखासे सुबुंफोरा रैखाथि बिफाननो खौरां हरनायनि उनावनो लोगो लोगो सौफैयो आरो जोखोम जानाय सुबुंखौ गोब्राब हालोदाव फाहामथाय होनो सिलचर मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव लानानै थाङो। बे जाथायनि बागै पुलिसआ जाथायनि गुबै जाहोननि सायाव नायबिजिरनो लाबाय होननानै मिथिहोदों। गसाइगाव सोहोरनि सिङाव थानाय टीपी रडजों नांजाबनाय गसाइगाव जिल्ला बीपीएफ मावख'नि मोखांजों नांजाबनाय सिद्धि विनायक टीवीएस श'रुमा मटर साइकेल आरो स्कुटि सालायनो मोजां मोनग्राफोरनो थाखाय लानानै फैदों रङालि बिहु आरो गोथार ईद फोरबोनि थाखाय धामाका बाम्पार अफार। नोंथाङा खम बेसेनावनो मोननो हागोन टीवीएसनि गुबुन गुबुन रोखोमनि गारि। खम बेसेनावनो एबा खम बिबाङावनो डाउन पेमेन्ट होनानै मोननो हागोन नोंथांनि हास्थायनाय बायदि टीवीएस कम्पानिनि मटर साइकेल आरो स्कुटि। लोगोसे नोंथाङा मटर साइकेलजों लोगोसे बेसेन होआलासे 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेट आरो मोनसे सीट कभार फ्रि मोननो हागोन। लोगोसे नोंथाङा मटर साइकेलखौ मोनलांनो थाखाय लोगोआव लाबोफानांगोन आधार कार्ड, पान कार्ड, भटार कार्ड आरो बेंक एकाउन्ट। लोगोसे बे बाम्पार धामाका अफारा फैगौ एप्रिल दाननि 5 अक्ट'निफ्राय लानानै एप्रिल दाननि 15 अक्ट'सिम थागोन होननानै फोरमायदों टीवीएस श'रुम मावख'निफ्राय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।